마이스 가출하고 나니 알 컨차니 만나니 나니 도튼 지나게 네 아니 그래서 나는 네 알아 네 그소나 타토 예스님이 네 그소나 타 근데 왜 아까 없네요 예스님이 그것은 시다자 예스님이 नेगाफोर आरोबाव सासे दुखुथिया गोबाव समनिफ्राय बे थाबायनो हायै सासे दुखुथियाखौ जों बिनानावखौ बिनि फारसे थांगासिनो दं दिनै दा जोङो नै बिनि खाथियाव फैदों नोङो बे मा नाममोन एसे बुंफिननो हागोन ना जिमिना नार्जारि आच्छा नों मा जायामोन एसे बुंफिननो हागोन ना आङो फार्स्टआवहाय खर' गिदिंनाय लासै जाबोबाय थाबाय ओमफ्राय जायै उनावहाय थाबायनो हायै जालांदों आरो आच्छा बेनिफ्राय नों गोबां डाक्टारफोरनाव अजाफोरनाव थांबायमोन नामा अजानावथ' थांबाय बिरादनो थांबाय थादोंमोन बिराद थांबाय थानानै नोङो सोखाजानाय फिथाइखौ मोनदों ना मोनाखै मोनाखै आच्छा ओमफ्राय डाक्टारनावथ' फार्मासियावल'सो नायनाय जादों आरो ओमफ्राय सरकारि हस्पिटालाव खनसे ओमफ्राय आल्ट्रासाउन्ड खालामनायाव नोंनि बे मोदोमनि थाबायनो हायैया सिनस्रिनिफ्राय ना आथिंल' नामा आंना फार्स्टनिफ्रायनो जाजेननाय माने उदैनिफ्राय फैदों बे बेरामा माने बे उदैनिफ्राय फैनायनि उनाव बिनि आथिं आखाइ सानाय दं ना बोलो गैयै जादोंमोन बेखौ इसिबां गोसोआव थायासै आङो आच्छा बेनिफ्राय जों माबोरैथो थाबायनो हायै जाखो बेनिफ्राय खय बोसोरसिम जाखो नों थाबायनो हायैया खर' गिदिंनाय जानायनिफ्रायनो सिखारनो हायैनो थाबायनोबो हायै जालांदों थाबायनोबो हायै जालांबाय बिसिनानिफ्रायनो सिखारनो हास्रायामोन आङो बेनिफ्राय नोंनि जानाय नोंनि बिसिनाव थांनाय खिनाय हासुनाय आइसो गारजोबोमोन ओमफ्राय ओंखाम दैखौबो आइयानो होयोमोन बेनिफ्राय नों बिसिनाव खियो बिसिनाव हासुयो दुगैनाय गासैबो आइयानो मावजोबोमोन दा नै बेखौ नों बबे जायगायाव फैदों बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रियाव फैदों दा बे जायगायाव नों सेन्टाराव फैदों ज्योति प्राइम मिनिस्ट्रि सेन्टाराव नों फैनानै दिनैसिम बेसे गोबाव जाखो नों फैनाया बेयाव फैनाया दिनैजों लानानै मास मोनबा ग्रोब जासिगोन मास मोनबा आच्छा नों मास मोनबा नोङो दिनै नङाबाबो गाबोन नङाब्लाबो सानसेब्लाबो जिसु आंखौ थाबायगोन नोंना फोथायनाय दंना गैया दङ आच्छा बेनिफ्राय नोङो बै समावबो नोंखौ नोंनि थाखाय बिनाय जादोंमोन आरो नोंखौ लाबोग्राफोर सोर दं खाथियाव आइ दङ आनै दङ मा दं जों बिसोरनाव सोंनो जानोसै आच्छा नों बिनि मा जायो आं बिनि जोंनि आदानि फिसाजो जायो जोंनिया बियानै जाहैबाय बियो नों बियानि फिसा असे नों गावनि बियानि फिसाखौ अननायजों आङो लाबोबाय थादों बे माने हामथारगोन होननानैहाय खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अननाय आरो जिसु मावनो हायै जेबो गैया बेनिखायनो जों दा बेनि थाखाय आरो न'खरनि सोरबा दंबाय नामा बिनि बिमा दङ आं फै नों ओरै फै आच्छा नोङो बे गथ'खौ मा थांखि लाना फैया हामजानो थाखाय लाबोदों आच्छा बियो थाबायनो हायै जानाय बियोथ' खय बोसोर जाखो बिनि बैसोआ दा जाबाय बिनि बोसोरा दा 35 सोलिदों 35 सोलिदों हाबा जाबाय नामा जायाखै आच्छा बियो दा 35 बोसोर बैसोआवनो बेनिफ्राय बे थाबायनो हायैया बेसे गोबाव जाखोमोन थाबायनो हायैया 13 बोसोरसो जाबायदां आरो एसे बारा जाबायदां आरो 13 बोसोरसिम थाबायनो हायाखैमोन जेनेबा जाजेननाय बेरामनिफ्राय बेनिफ्राय थाबायनो हाथारिया खय बोसोरसिम गोसोआवनो थालाय लाङासै एसे गोबावनो जाबाय थाबायनो हायैया 13 बोसोरसिम बेयो थाबायनो हायै बायदि थादोंमोन आरो बिसिनाव गोलैना थानाया बे खर' मिदिंनायजोंनो थाबायनोनो हायासै आरो सिखारनोबो हायासै बेनो बिसिनाव जानाय खिनाय हासुनाय सोर मावो जेनेबा आं माबायो आरो नों बिमा जानानै गोरलै गथ'खौ जेरै नोङो गावनि फिसाखौ गोरलैयाव जेरै बामनाय फुथुनाय आहार दौनाय जानाय लोंनाय गासिबो थिग बिदिनो दा बे गोरलै गथ' बायदि जाबाय दा बेनिखायनो जों सोरनाव फोथायो जिसुनियाव बिसोर मावनो हायि दंना गैया जों अब्ला बेनि थाखाय जों बिनि दे बयबो नोंसोर बयबो गसं दे अननानै बेनि थाखाय दे बुं आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिनि सायाव साग्लोबगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो
수단이 벌어와. 요즘 수단이 몰려. 미니샤오 자글건. 아니 이 안세요 어퍼르부. 어퍼르부. 영 마우나 하여. 마우나 하여. 제발 그야. 제박이야. 제라 있는 거. 제라이는 하나 퍼거 누허등. 하나 부르고 우등. 랭그라 퍼거. 내가 부르고. 다바이 허등. 하와이는. 그타이 펀드. 그타이콘은. 지우 핀드. 지역국지등. 베두 쿠티야. 배누구지야. 아이제코브. 아이스크림. 능 원캉드. 너무 강들. 능 타바이 허등. 타바이거든. 미니 가사이 머담 퍼거. 나가 쓸모도 없고. 그크랑 칼람드. 다바이나 하이코. 하와이는 아이고. 다바이 허등. 타바이거든. 할렐루야. 알렐루야. 할렐루야. 할렐루야. 알렐루야. 오 알폰샤. 벌써. 정포타예. 정보다요. 서리거라이지아오. 너서리거라이죠. 지순이아오. 지순이요. 미션하는 흐여블라. 수나하유블라. 하리네 비니. 다리는 르방 디하야. 방해해요. 지수아당 나네. 지수아당나는 그크랑 칼람타르건. 그런 사람 탔던 오 알폰샤. 벌써. 능정니 타카이. 너미 타카이. 알비에 타바이나 하야이. 너미 타바이나 하여이. 아이제니 타카이. 너미 타카이. 지순이아오. 지순이요. 미션하 흐르. 미소나리 흐드. 나는 비어. 나는 능니 미션하이저. 너미 미소나이죠. 이순이 게데르. 이슬이게 소마이나이코. 소마나이코. 정 누나 만나이가지. 할렐루야. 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 나자라 지치는 뭐이? 정부가 미가 강자등 하바이나 하등 나자라 지치는 뭐이? 정부가 미 타바이나 하등 지수 할렐루야. 지수는 뭐이? 아까 고변되네. 할렐루야. 가만 지수는 뭐이? 아까지카 지수는 뭐이? 할렐루야. 아리파이 지수는 뭐이? 지수 할렐루야. 지수는 고소나타 올라 solete. Nang dia ko dama ba di man ka? Rejeng man ba sa thabay na haganda. Gilem man ba to sinjaga? 앙어드네 그녀나 하야 자드면 코로 기지냐 바라 자드면 앙나 Natai dia nei ko anjala dengman. 오므라야 마네 속타시 잡으면 알아 미니 앙 베줄레 마서 그되면 나 줄레 마서 그나네 앙 노 탕나니 보 비자 하나 탕나네 줄레 마서 콘드로 타릭 니브라 앙 타바이신 항등 알아 시 신의 하싱이 리생자나네 타바이 항등 알아 그래 An ba dia nei ngo ma jana. 타바이 오므라야 속타시 자나네 오므라야 코로 기딩네 바라 자드 Nei serane ko on ba dia nei jeng ni ta. 우디야 뭐하나 우디니프레네 코라 기딩하면 돼 야래 Udiau thanga udini pre koro thanga de. Nei se ko ham ba de. Hallelujah. Hallelujah. Ya jisu ni mai. Ne kusko kodum de. De. Dirai de. Biar kabai deh. Biar minta jen bayi menang.